सेकर शंकरदेव मिशन हायर सेकेन्डारि स्कुलाव बेरगाव बियाबनि TCLCC मासिगिरि बिक्रम दैमारिया गाहाय आलासि महरै नुजाथिदों। आथिखालाव BTCआव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोआ सोलोंथाइनि बिथिङाव लाइमोनफोरनि जौगानायखौ नोजोर होनायजों लोगोसे फरायसालिनि जौगानायनि खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सेकर शंकरदेव मिशन हायर सेकेन्डारि स्कुलनि सोरगिदिं फरायसालिनि केम्पासखौ बानायफिननाय आरो हा खोनायखौ दिनै बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव बेरगाव बियाबनि TCLCC नि मासिगिरि बिक्रम दैमारिया गाहाय आलासि महरै नुजाथिदों। लोगोसे बे फरायसालिनि सोमोन्दै बिबुंथि लाखिदों बिक्रम दैमारिया। बे बिबुंथियाव फरायसालिनि मोजाङै खामानि मावनो नाजागोन आरो मावगोन होनना बुंथिदों। इयुनाव फरायसालिनि केम्पासखौ सेन्ट ग्रेभेल एबा CC ब्लक खालामगोननि खोथा बुंदों। सेकर शंकरदेव मिशन हायर सेकेन्डारि स्कुलनि सोरगिदिं फरायसालिनि केम्पासखौ फोसाबनो थाखाय आरो जौगानायनि थाखाय खामानि मावनायनि इसारा होदों। যিখিনি কাম কৰি আছে ৰিপেয়াৰিঙত এইটো নিশ্চয় আৰু হৈ থাকিব। এতিয়া প্ৰগ্ৰেছত আছে আৰু যিখিনি আগবাঢ়ি দিছে ইয়াতে নিশ্চয় পিছতলৈকে চেণ্ট গ্ৰেভেল বা পাকা CC ব্লক এইবিলাকো হ'ব পাৰে। যিখিনি কথা মই কৈ দিছোঁ আৰু যিখিনি আউটলেট ড্ৰেইন দিব লাগে এইবিলাকো যেন কৰিব লাগিব। মইতো পানী আৰু নহয় তাৰ কাৰণে মই যিটো চৰকাৰ আমাৰ আছে এই চৰকাৰ যেতিয়ালৈকে আছে আমি কামটো কৰি যাওঁ।